hambai sini social media rokno tini जों भैरब दवन पारा जों सफैजा थांनायाव 1 week आगे बरक कायसा फेक मानो तिनी अजागो जॉइनिंग प्रोग्राम बीजेपी रक खालायजा कारण बरकनो आं तिनी क्रक सालायमान बिसिंते बरक सामानि जे बरकनो कारेन्टनि पोस्ट रोनाय दै रोनाय हनि तिनी बीजेपी नि तलागा फायहला जों रोनाय हनि बरक सामानि परे हला बरकनो रोङै अर बसादी हनि कायसा program खालायमानि बरक अमु टोटली फेक हनि जों खाख्लायो तिनियो जत्तबो पारानि बररक तिनी जों जिनि बुबाग्रा नाना हामजागो हनि जिनि लगे फायजा जिनि लगे न तंनाय बरक हनि बरक कग्रजा हले जों खाख्लायो जारा जिनि भैरब दवन पारानि बररक तिनियो थानसा तंगो बुबाग्रानि लगे तंगो जों जत्तनि लगे तंगो बरक तिनियो तैनि व्यवस्था जों खालायनाय जिनि एडिसि हयतेबो जों खालायनाय ना हलाय जों जे जागो व्यवस्था रयमान जों अबनोबो जों रोनाय हनि जों खाख्लायो एवं जों जिनि भैरब दवन पारानि बररक जों सिउ बरक थानसा एवं बुबाग्रानि लगे दं जों खाबाय खुबबाय बरकनो लामसोबो तिनियो तिनि गोबांमा इ जागागो आगेनि सिमि सीपीएम खालायजाबो दं ताई बीजेपी खालायनायबो दं तिनि बरकबो याकारै हायना हाय जिनि त्रिपुरा मथागो जॉइनिंग रफायजा तो जों बेलायखनो तंथगो जे बरक तिनि कुबिनि दफाना याकारै तिनी बीजेपी कांग्रेस सीपीएम ना याकारै जिनि मथागो त्रिपुरा मथागो फाय योगदान खालायमानि बागै बरकनो जों खाबाय खुबाय लामसोबो बुबाग्रानि नेतृत्व केताल जे बदल याकारै फायनाय रकनो बरकनि थानि तो कोनो मेसेज रक जादों बरकनि थानि कायसा मेसेज उनखा बरक निजेनि उइलिंगलि बरक फायमानि कारण बरक एकमात्र बरक वानसुक जाक जे बुबाग्रा सारा जिनि दफानो अस्तित्व रक्षा खालायनानि कोनो किछु नुगिया बरक जे सामानि कारण बुबाग्रा उनखा जिनि दफानि एकमात्र मेरुदंड बनो जोंनो तिनि जिनि सारा त्रिपुरा बसानो मोथांनानि कायसा लामा ओङै बरकबो तिनि जिनि बुबाग्राना हामजागै फायमानि बागै जों बरकनो खाबाय खुबाय हामजाकमा तै बुबाग्रानि ओङै चबानि चिबाय याफार